नोंसोरखौ आंनि आर एम मोसाहारी चेनेलाव गासैखौबो बरायना लाबाय लोगोफोर नोंसोर थामनाय टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ आरो फार्स्टआवनो आंनो माने ससे भिडिअ क्लिप होदों माने बेखौ नायना बुजिखाबाय जानो हागौ दिनै सोरनि बागै सावरायनो आरो सोरनि बागै रायलायनो थांदों माने नोंसोर बुजिखाबाय आरो बेबायदिबा आरो ससे नायबावनि माने बिनि भिडिअ क्लिपखौ एसेनिफ्राय लावसिन जागोन माने बेखौ नायनानै लाग्रोनि ओमफ्राय बिनि उनाव सावरायनि बेबायदिबा थौदो लोगोफोर नायहैग्रोनोसै हाय खाफाल दुखु मोनो बेबायदि नुबाय थायोबा सानफ्रामबो माने गोसोआव बिमा बिफायाबो बेसेबां दुखु मोनदों जानो हागौ माने नोंसोरखौ बिदि नुनानै बिमा बिफाया माने बेबायदि जानोसो माने नोंसोरखौ जाहोनोसो माने खांदोंमोन नामा एफा खस्थ' फेदेरदोंमोन नामा बिदि जायो माने एसेबांथ' आं मालायखौ गाज्रि बुंनो हाया माने बिमा बिफायाबा मा सानदों मा सानाखै होमबाबो माने सानदों जानो हागौ माने आंनि साननायाव सानखागोन माने मानो साना जानो गावनि फिसाखौ बेबायदि मालाय हारसा हौवाफोरजों थांनानै बिदि हमजालायनाय आरो बेहायनोथ' मा मोनदों भिडिअ क्लिपाव खोनाखाबाय जानो हागौ बेलेग बुस्थुबो मोनदों माने जों बेफोरखौ माने खुगायाव बुंना खोन्थानो बोरैबा मोनो माने आरो मोजांबो नङा गावनि गेदेरसिनफोरखौ माने सनमान दाननाय जायो ओंखायनो आं बे रावखौ बुंला माने खोनाखाबाय भिडिअ क्लिपावनो मा होननानै रायजादों बुजादोंबो जानांगौ बेबायदिबा बिसि दुखु मोनो माने ओंखायनो बेबायदि गोरोन्थि दामाव लोगोफोर आरो आंनि बिनानावा जा बिब'आनो जा नङाबा खैफोदा ओरैबायदि समाव फैगोन ना बुजिनो रोंनाय नङा माने साननानै मोनस्लाबनाय नङा मोनथिनानैबो माने गले गले गोरोन्थिखौ मावोबा सोरबा बायदिया माने मावनो होननानैबो मावो सोरबा बायदिया माने गोरोन्थियाव जायो होमबाबो जों बेखौ हमना मोनो माने गोरोन्थिखौ खालामदों होननानैसो खालामनो साननो हानाय जायो माने जों बे बुस्थुखौ मोनलायनाय जादों ना माने गाज्रि बुस्थु मोनदों माने बेखौ मोननायखौनो नुयोबा माने खालामनो होननानै खालामदों होननानै साननो हानाय जायो आरो होमबाबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव बेबायदि गोरोन्थिनिफ्राय गोजानाव था नङाबा सानसे समाव ओरैबायदि खैफोद फैगोन गावखौनो गाव बेबायदि खैफोदनिफ्राय माने सुख'नो हानाय नङा आं बेखौनो गुरै खावलायबाय थायो नोंसोरखौ मा साननानै मावो आं बुजिनो रोंला माने गावखौ फोसाबना होनो हानाय नङा गाव माने फोसाबना लानाया गावनिखौ गोनांथार माने आं बेखौनो खावलायो माने सिख्लाफोरखौ माने बेबायदि गोरोन्थि दामाव मोनदांसेयावबो नङाबा माने बिनि लाइफआ ओरैबायदि माने खैफोदाव फैयो माने उनाव ओरैबायदि जेंनाजों भुगिनांगौ जायो माने जुलि जाखांनायनि उनाव सानसे नङा सानसेथ' माने बेसेबांथो थगायनो सानसे नङा सानसे माने मोगथां महर लायो माने मोनथिसारखायो माने नों थगायनानै बोरैबाफोर जुलि जाफ्लांबाबो सानसे नङा सानसेथ' माने गाज्रि खोथाया गाज्रि माने आखला माने मोगथां महराव मोनो होननाय राव दंखायो ओंखायनो नोंसोर बेबायदिनिफ्राय माने गोजानाव था नङाबा सानसे समाव माने जुलि जाखांनायनि उनाव ओरैबायदि खैफोद जानांगौ माने सासेबो सेंग्राजों जा हौवाफोरजों जा संसार जानायाव गोब्राब जायो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो बेबायदि दामाव मोनथिसेयावबो नङाबा बुजिस्लाबनो हानाय नङा बिनानावमोन आरो आंनि बिब'आनो जा आं बेखौसोखौ गुरै खावलायखायो मारै बेबायदि गाज्रि माबायाव थांनो हायो माने बेखौ साननोनो रोङा माने बेबायदि गाज्रि खामानियाव थांबानो माने फैसा थाखा दं होननाय बायदि जाबाय माने फैसा थाखाया देरसिन नङा माने गावनि जिउनिफ्राय मालाबाबो गावनि जिउआ गाव मोजां थायोबा माने फैसा थाखाया खस्थ' खालामबानो फैखायो फैसा थाखाखौ माने नोंनो फैसा थाखाया नों देरसिन होननानै बेबायदि माने गावनि बुस्थुफोरखौ माने बेबायदि फाननायखौ नायसो माने फानलायलायनाय गोनांथि गैया माने जों नुनायफोरखौ फाननो दोंसो होननाय बुंनांसिगोन माने जि बुस्थुखौनो मोनदों नालाय होनबाबो माने बेबायदि दामाव बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायो आंनि भिडिअखौ नायफ्लांबायोबा माने आंनि बिब'आनो जा बिनानावानो जा गले गले माने खावलायगासिनो रिकुवेस्ट खालामगासिनो नोंसोरखौ बेबायदिनिफ्राय गोजानाव जा नङाबा गावनि इयुन संसारा बिराद माने खैफोद फैयो आरो बिमा बिफाया बिराद दुखु मोनो हाजासे माने सुख'हायै दुखु मोननाय थायो माने बेबायदि दुखु माने गोरोन्थि मावबा माने
बिमा बिफाया थैजासिम माने आरो गावनि जिउ थांजासिम माने बेखौ माने गोसोखांबाय थायो माने आंनि फिसाजोआ बिदि मावदोंमोन बिराद माने लाजिनांथाव बाथ्रा होननानै सोरबायदिया माने बेबायदिनो सुसाइडबो जालायनो नागिरो माने ओंखायनो बेबायदिनिफ्राय गोजानाव था आं बेखौनो आंनिफ्राय गोसो गुरैयै खावलायो बेबायदिबा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो आंनि चेनेलाव गोदान सापर्ट खालामनो लोगोफोर बेबायदिनो एसेयावनो दोनथ'बाय बाय लोगोफोर।